मालाय सालबारि आनसलिकनि गेवलां बैसागु बरायनायाव ना सालबारि आनसलिकनि गेवलां बैसागु बरायनायाव थांसिगोन मालाय नै पेटलाया दाख्लैबो आंखौ लांफैयाखै खैथायाव लांफैगोन खैथायाव 10ता थांग्रोबाय नै दायो लांफैयो आंखौ दिनैसो थांफानो मोनगोन आं पेटलाजों गामसाखौबो लेन्सबो थेबा आंगो नालाय थांबाय खोमा गोमाखौ मा जायोमोन थांग्रोबाय पेटलाखौ भिडिअ लानो एसे सैमायासो थांफानो नागिरदों नोंजों सेन्देलखौबो सुवासै खोमा थांलायसैयानो मालाय गेवलां बैसागो जानो सालबारि आनसलिकनि मोसानोनो रोंग्राङा दे ओरैजा मोखां जाना मोसालाय खनसे थाथ'लाय र' नों खाथियाव लानो बा मालाय पेटलाया नै लोगोफोर मालाय बा मालाय एक्टर बायदि नुलायदों पेटलाया थाबाय आङो हारसिं थाङा माथो थाङा थांफिनसै मा दंबावो इयावलाय मा ओंख्रि मोनजाखो मैथा अमा बेदर खुंखाजों अमा ओमफ्राय साथिथिजों अमा ओमफ्राय मामोनलाय जोगोनार लाब्रा दालि अमानो थास' होनांगौमोन ना बै जौफेनायाव हाहैगोन आं गेजेराव गुन्दाफोरजों पेटलाया थांफिनसिगोन नालाय नै बाय पेटला मा ओंखारनानै दं आं दहायनो दै पेटलाया दहायनो थांदों आंखौ लांफैनो होनदों दाबो लांफैयाखै आं ओंखारनानै नेबाय दं पेटलाखौ दाबो लांफैयायो आं नेनोसो बाबाय ओंखारखांनानै बिराद थाबाय थानो बायो आं लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै जोबजासे नायलांदो लोगोफोर आरो लोगोसे लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामना होदो लोगोफोर आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब लाइक खालामना होदो लोगोफोर आरो जाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानैल' थायो अन्नानै लाइक साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर थ'द' बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो पेटलाया दहायनो थांग्रोदों आंखौ लांफैनो होनदों दाबो भिडिअ लादों जायाखैनो खोमा
गोजोन्थों। गोदान बोसोर बैसागु बोथोरखौ बरायनानै रंजानाय बे हाबाफारिखौ बेखेवनानै होलांनायनि थाखाय मानगोनां सारनिसिम दख'रा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। दानिया जालांनो हमदों, बेनिखायनो नैबे नेमखान्थिखौ लाखिफिननो थाखाय दख'रा आफादा नैबे फालिथायखौ जोङो लानाय जायो। मान होनाया जोंनि गेजेराव जोबस्रांलांनो हमदों, बेनिखायनो जोङो मान नैबे गोदान बोसोरा जाहाथे मोजाङै बाबेनलाङो, जोंनि देहा सोलिलांनो हायो, बेनि बोर बिनानै ला। बिथांमोनानो जाबाय जोंनि मान होजाग्रा बिथांमोनानो जाबाय जोंनि सालबारिनि सालबारारि मेलेमजिबि बिथांमोन। जितु जोङो न'खर न'खर थांनानै खुलुमहैनायाव मान हैनायाव गोब्राब जायो समनि आंखालाव, बेनिखायनो नैबे बुब्लियाव जोङो गासै इन्टेलेक्सुवेल मेलेमजिबि बिथांमोनखौ लिंनानै नैबे सुबिदाखौ होनाय जायो।